खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BPF दोलो आरो UPPL दोलोनि राजखान्थिनि बारा बारगासिनो दङ। मैया 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय बाथाबारि गामियाव मैया खाम्फा बरगयारि बिथांनि नुजाथिनायाव गासै गं 19 नखरफोरा UPPL दोलोआव आखाइ हमफैदों। खाम्फा बरगयारि बिथाङा बे जयनिंनि सायाव फोरमायथिनाय बादिब्ला आंखौ डेमेज खालामनानै जोंनि गोजाम BPF दोलोनि लोगोफोरखौ माबोरै हमथाना लाखिनो हागोन बेखौ BPF दोलोआ आंनि सायाव बायदिसिना खोथा बुंबाय थादो। आं गोदो BPFनि दोलोनि सुबुंमोन नाथाय आं दा UPPL दोलोनि दैदेनगिरि जाबाय। बेनि सायाव सोंखारिलायबाय थानो जेबो गोनांथि गैया आरो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। रायजो राजाफोरजों जों जयै थानो नांगौ आरो बिसोरनि सुखु दुखुखौ नायनांगौ होननानै गोख्रों रावजों बुंथियो बिथां खाम्फा बरगयारिया। बाक्सानि सिमलायाव गिख्रंथाव जाब्रबथायजों सानै सेंग्रानि जिउ खहा जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला गंसे बाइक आरो गंसे ट्राक गारिया मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया सोमजिदों। बे जाब्रबथायाव सानै बाइक सालायनाय सेंग्राया अबथिरायै जिउ खोमानो गोनां जायो। थैनाय सानै सेंग्राखौ जाला ओनसोलनि बिकि मेथि आरो गुबुन सासेखौ मृगांका दास होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला थैनाय मृगांका दासआ सासे CISFनि जवानमोन आरो गुबुन सासेया जाला ओनसोलनि सासे मोजां फुटबल गेलेगिरिमोन होननानै मिथिनो मोनबावदों। काछारनि काकमारायाव 300 कौटि रांनि ड्राग्स बोखांनो हादों पुलिस बिफाना। हमनो मोननाय गं 10 हेर'इनजों आबुं साबोन पाकेट आरो हायाव फबनानै दोननाय थासारिनिफ्राय बोखांनो हायो 98 रोजा याबा टेब्लेट आरो बेजों लोगोसेनो सासे ड्राग्स फालांगिरिखौबो हमनो हायो। हमजानाय फालांगिरिखौ आब्दुल रेजाक होननानै सिनायथि होदों आरो मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै बेफोर ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों काछार पुलिसआ। BTRनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ तामुलपुर ओनसोलाव गाहाय लामाफोरजों लोगोसे गोबां मावथांखिफोरनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो मैया गरेस्वर तामुलपुर लामानिफ्राय राभा सुबुरि शिब मन्दिरसिम स्लेब कालभार्टजों लोगोसे खैराबारि गामिनिफ्राय उथल कलबेरायाव जारागामि दैमालु फरायसालिनि ICBP रड, दिन्दांमाखा सकनिफ्राय देफ्लि बालिका LP फरायसालिनि लामा, औखारिनिफ्राय जलदापारासिम थांग्रा लामानि अन्थाइ खाम्फाखौ खनसेयैनो बेखेवनानै होनायखौ नुनो मोन्दों। आसाम मेघालय सिमानि खेवरागुरियाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। राजा लामायाव लाखिना दोनबाय थानाय गंसे ट्राक गारियाव गंसे पिकआप भेन गारिया सौग्रावफैदों जायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया सोमजिदों। बे जाब्रबथायाव पिकआप भेन गारियाव गाखोनाय सासे सुबुंनि जिउ खहा जादों। थैनाय सुबुंखौ मानकासारनि खारुवा बान्दानि रहिम बादशाह होननानै सिनायथिनो हादों। डिब्रुगड़नि महनबारि बिमान बन्दराव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। सासे दावबायारि सुबुंनि बेगनिफ्राय गरसे 9mm पिस्तलनि गुलिखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला सासे राजस्थाननि सिम्पु दयाल मुंनि सुबुङा एयारपर्टनिफ्राय राजस्थानसिम थांनो नागिरनाय समाव एयारपर्टआव पुलिस बिफाना चेक खालामनानै नायनाय समाव बे 9mm पिस्तलनि गुलिखौ बोखांनो हायो। नाथाय बेगनि बिगोमा सिम्पु दयालआ गावनि बेगाव सोरबा दुथां सुबुङा सोनानै गालांदों बे आंनि गुलि नङा होननानै पुलिस बिफाननि जोबनायाव फोरमायथिदों। जाथायनि सोमोन्दै दायो पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। भारत बांलादेशी सिमायाव आयेन बेरेखायै हाबनो नाजानाय 4 बांलादेशी सुबुंफोरखौ हमनो हादों पुलिसआ। हमजानाय 4 बांलादेशीफोरखौ रहमान महम्मद, कबिर बथि, ब्रिट आब्दुल होननानै सिनायथि होदों। रायजोआव लाख लाख रेशन कार्ड थानायफोरनो मोजां खौरां फोसावदों आसाम सोरखारा। बे खेबनिफ्राय जायफोरा रेशन कार्ड दङ बिथांमोना सोरखारनि माइरं मोननायजों लोगोसेनो दालि, सेनि आरो संख्रिबो मोननो हासिगोन। आसाम सोरखारनि बाजेटआव बे गोनां खौरांखौ फोसावदों आसाम सोरखारा। दतमानि बड'फा फोथाराव खुंफुंजानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 47 बोसोरारि जथुम्मानि थाखाय साखाफारा खालामनाया सोलिबाय थादों। मख'नो गोनांदि 13 निफ्राय लानानै 16 मार्चसिम सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां बे हाबाफारिनि नैथि सान एबा 14 मार्च खालारखालि भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानआ बाहागो लाफैगोन, जेराव 15,000निबो बांसिन फरायसाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बेबादिनो जथुम्मानि जोबथा सान एबा 16 मार्च खालारखालि गेवलां मेलनि हाबाफारियाव भारतनि नखर मन्त्रि आरो अमित शाह बिथाङा बाहागो लाफैगोन। मख'नो गोनांदि 1,50,000निबो बांसिन रायजो राजाफ्रा जोबथा साननि हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथां। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।